हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव बिग आपडेट अफिसियेल साइटआव पाब्लिश खालामबाय। दा मैया आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन जे अफिसियेल साइटआव एसे लेट जायो पाब्लिश खालामनाया, जायनि जाउनाव हाइडेन नटिसआ फैग्रोयो, बेनिफ्राय गोसारग्रोयो आरो बेनिफ्राय एडभान्स मिथिनाय जायो। दा फाइनालि अफिसियेल साइटआव पाब्लिश खालाममारबाय जे ग्रेड 4 एग्जामा पस्टपन जामारबाय होननानै बिथांमोना दासो पाब्लिश खालामदों। स' बिनिफ्राय गोदान एडमिट मोनगोन ना मोना आरो लोगोसे एग्जाम सेन्टारा चेन्ज जागोन नामा बेनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदों। बिनि सायाव आं मोनसे रिप्लाइ भिडिअ खालामबाय जाहाथे गासैबो क्लियार जायो, नोंथांमोना एसेबो गोनो गोथो दाजा। थ' दायो जों नायगोन अफिसियेल साइटआव पाब्लिश खालामबाय आरो बेयाव एसे लेट जाखायो। स' बेवहाय फैनाय लोगो लोगो जों टाइटेलाव नायबानो जाबाय, बेनो जाबाय नटिस। स' नटिस ओंखारमारबाय पस्टपनमेन्ट अफ रिटेन एग्जामिनेसन अफ ग्रेड 4 पोस्ट बेयाव ओंखारबाय आरो स' बेयाव जोङो डाउनलड खालामसै PDF फाइलखौ आरो बेयाव ग्रेड 3 एग्जामनि गासैबो नटिसआ बेयावनो फैग्रोयो आरो जों मिथिनाय जायो। दा एसे लेट जायो, माखासे हाइडेन नटिसखौहाय मोनग्रोनाय जायो, जायनि जाउनावहाय एसे एडभान्सखौ मिथियो। नाथाय मा खालामनो एसे लेट पाब्लिश खालामो, बिनि थाखायनो माब्लाबा एसे लेट जायो। स' बिदिब्ला बे नटिसआ गासैबो सेमानो नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। बे नटिसआ जों जेरै मोन्दोंमोन मैया बे गासैबो सेमानो, जास्ट बेयाव बुंदों एग्जाम डेटखौल' चेन्ज खालामबाय, बाखि गासैबो सेम थागोन। स' बेयाव बुंदों आरो लोगोफोर बेयाव मेनसन खालामनाय बायदिब्ला माखासे ग्रेड 4 एग्जामावहाय नोंथांमोना होनो गोनाङा जाहैबाय 19आवमोन आरो नाथाय चेन्ज खालामनानै जुलाइनि 3आव खालाममारबाय। टाइमा सेमान थागोन, 11 AM आवनो जागोन, नोंथांमोननिया 11टानिफ्रायनो जागोन, 1.5 घन्टा एग्जाम लिरनो मोनगोन। बेनिफ्राय बुंदों अफिसियेल साइटआव जेब्लायबो भिजिट खालामनांगौ होननानै DHSनि आन्डाराव बा DMEनि आन्डाराव बा DHSFW। स' बिनिफ्राय गोदान एडमिट होगोन ना होआ, बेबादि पस्टपन जायोबा सिगांनिफ्रायनो गोदान एडमिट होबोदों आरो होनोबो हागौ, बेनि सायाव समाजो मिथिगोन, मानोना होनायनि लामायाव थांगासिनो दङ। आरो होयोब्ला नोंथांमोना 5 days सिगां एबा 6 days सिगां नोंथांमोना एडमिट मोनगोन। बिनिफ्राय एग्जाम सेन्टारा चेन्ज जाया, एग्जाम सेन्टारा जि दं बेनो गासैबो जाखाजोबो। मानोना एग्जाम सेन्टार चेन्ज खालामनाय लोगो लोगो गोबां डाटाखौहाय चेन्ज खालामनांगौ जायो, बेखायनो इजि नङा। स' बेखायनो एग्जाम सेन्टारा नोंथांमोना जियाव दङ बेयावनो जाफिनगोन आरो गोदान एडमिट मोननायनि लामायाव नोंथांमोना 90% चान्सखौ मोनगोन। मानोना एडमिटआ नोंथांमोना जास्ट चेन्ज जानानै थायो, नाथाय सेन्टाराल' चेन्ज जाया। स' बिनिफ्राय गासैबो रुल्स एन्ड रेगुलेसना सेमान थागोन। बिनिफ्राय साबजेक्टआ जाहैबाय सिलेबासा नोंथांमोना इंलिस, बेनिफ्राय साइन्स, मेथ्स एन्ड जिके। अलमस्ट जिकेआ बांसिन फैगोन, बेनिफ्राय जास्ट 50 कुइसन्स फैगोन। बेनो जाबाय ग्रेड 3आवबो, बेनिफ्राय ग्रेड 4आवबो 50 कुइसन्सल' फैगोन आरो मोनसे नाम्बारावनो 2 नाम्बार थागोन। आरो मोनसे कारेक्ट जायोबा नोंथांमोना 2 नाम्बार मोनगोन, 2 नाम्बार मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया, माइनास पइन्ट जाया। स' बेखायनो नोंथाङा गोसोबादि एटेम्प्ट खालामनो हागोन, जास्ट कारेक्ट जाबाल'सो नोंथांमोना नाम्बार मोनगोन आरो कारेक्ट जायाबा नाम्बार मोननाय नङा। दा बेनोसैमोन, जेब्ला गोदान एडमिट होयो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो लोगोसे हानायसेबां नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट्स खालामदो एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला। बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो नोंथांमोना जबनि आपडेट मोननो। स' बिनिफ्राय ग्रेड 3नि एग्जामा माब्ला जागोन बेखौबो गोबां कमेन्ट्स खालामदों नङा होमबा। ग्रेड 3नि एग्जामा लोगोफोर जुलाइनि गेजेर उइकआव एबा नोंथांमोना लास्ट उइकआव मोननो हागौ। स' बेखौ समाजो खिथासिगोन, जेब्लानो आपडेट फैगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन। बेखायनो बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो भिजिट खालामबाय थाबानो जाबाय।